बरो सिखोला MVI गोदानै जोंहा चिरां जिल्लायाव बरो सिखोला MVI मोननो हाबाय। बिथांजोआ सोर सानजा रायजोनि बबेनि आरो लोगोसे क'क्राझार जिल्लायावबो जोंहा गोदानै MVI बेबो सिख्लासायानो बा हिन्जावानो मोननो हाबाय। बिनि सिगां मोननैसो खौरां आपडेट्स नोंथांमोना नायलांनो हागोन। बिथां कास्टमा मा बुंदों कास्टम बसुमतारिया आरो बिनि उनावहाय जोंहा सासे मानगोनां मेडामा मा बुंदों। बिथांमोनजों इसोरा गैया, रायजो राजा गैया, हाग्रामा महिलारिजों इसोर दं, रायजोआ दङ। UPPL दोलोखौ जुदि फुटबल टीमजों रुजुयोब्ला बिसोरना केप्टेनानो गैया। दा प्रमद बर'नि आइडिय'लजिया मा? आइडिय'लजियानो गैया। आं ओंखायनो आइडिय'लजि लेस पलिटिकेल पार्टी बे जाहैबाय UPPL। प्रमद बर'आ मोनसे समाव बुंदोंमोन बे हायाव बर' रायजो राजाया थांना थानांगौ होननानै। नाथाय जाय बर' हारिखौ फोजोबनो नागिरग्रा, जाय एबसुनि मुंख्लंफोरखौ अपमान होदों, जाय बिएलटिनि मुंख्लंफोरखौ अपमान होदों, जाय बर' रायजो राजाया आन्दोलन खालामनायनि उनाव BTC मोनदों, बे BTCखौ बंग खालामनांगौ होनग्रा दैदेनगिरि दिनै GSPजों BTC सरकार सालायगासिनो दङ। दा प्रमद बर'आ बिनि फिननायखौ जोंनो हो। दिनैबो जोङो सालबारिनि मोनसे जायगायाव जोंनि मानाव गेदेर BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सार फैदों। फ्राय 1800 जन 1800 जानो साथामल' खम सालबारि ओनसोलनि मोननै ब्लक, सालबारि ब्लक आरो गबर्दना ब्लकनिफ्राय बिनि ओनसोलनि रायजो राजा, UPPLनि दैदेनगिरि, GSPनि दैदेनगिरि आरो गोबां राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनहा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि आदर्शखौ मोजां मोननानै दिनै BPF दोलोआव फ्राय 1800 जानो साथामल' खम 1797 सुबुंफोरा दिनै BPF दोलोआव जयेन जादों। बिथांमोनखौ जोङो बरायो। बिथांमोनहा हाग्रामा महिलारि सारनि सायाव फोथायनाय दङ। बिथांमोनहा बिथांखौ फोथायो, बिनि थाखाय बिथांमोनहा जयेन जाफैदों। बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारियाबो जयेन जाफैदों। दा दिनै BTC ओनसोलाव नायोब्ला BPFनि मोनसे बारा बारगासिनो दङ, हाग्रामा महिलारि सारनि बारा बारगासिनो दङ। मानसिफ्रा मोनसे समाव सानदोंमोन जे सोलायनाय नांगौ, परिबर्तन नांगौ होननानै। नाथाय प्रमद बर' मानाव गेदेर बिथांनि दैदेननाय राजखान्थि दोलोआ UPPLनि सरकार सोलिगासिनो दङ। बिथांमोननि सायाव रायजो राजानि फोथायनाया फ्राय बायबाय। ओंखायनो दिनै हाग्रामा महिलारि सारखौ नांफिनगौ होननानै बिथांमोनहा दिनै जयेन जाफैदों। नोंथाङा आंखौ सोंथि सोंनाय एबसुनि सासे मावथि हिसाबै बोरै BPFआव जोनोम जाफैखो? दा दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि आदर्शखौ मोजां मोननानै आं जोनोम जादों। आं मोनसेल' खोथाखौ सोंनो नागिरदों, प्रमद बर'खौ एबसुनि प्रेसिडेन्ट थानाय समाव मानसिफ्रा बोजबदोंमोन, मोजां मोनदोंमोन। नाथाय दिनै बिथाङा जेरैबादि बर' हारिखौ थगायबाय, आं दिनै सोंथि सोंनो नागिरदों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों, जाय BTCखौ बर'फ्रा रोजा रोजा मुंख्लं जिउ गारनानै BLT आरो एबसुआ एकर्ड खालामबाय, BTC एकर्ड जाबाय, फ्राय 1135 जन सुबुंफ्रा मुंख्लं जानानै BTC मोनदों। बे BTCखौ जेरैखि जाया सिमफायनो नांगौ। बर' हारिखौ सान हर रायग्रा, बर' हारिखौ फोजोबनो नागिरग्रा हिरा सरनिया, जाय हिरा सरनियाजों दिनै BTCआव सरकार सालायगासिनो दं प्रमद बर'आ। दा प्रमद बर'नि आइडिय'लजिया मा? बर'फोरा थांनानै थानांगौ, बे बुहुमनि प्रमद बर'आ मोनसे समाव बुंदोंमोन बे हायाव बर' रायजो राजाया थांनानै थानांगौ होननानै। नाथाय जाय बर' हारिखौ फोजोबनो नागिरग्रा, जाय एबसुनि मुंख्लंफोरखौ अपमान होदों, जाय बिएलटिनि मुंख्लंफोरखौ अपमान होदों, जाय बर' रायजो राजाया आन्दोलन खालामनायनि उनाव BTC मोनदों, बे BTCखौ बंग खालामनांगौ होनग्रा दैदेनगिरि दिनै GSPजों BTC सरकार सालायगासिनो दङ। दा प्रमद बर'आ बिनि फिननायखौ जोंनो हो जे बर' हारिखौ दंस' खालामग्रा GSPजों मानो थाखाय बिथांमोना दिनै सरकार सालायदों। बिथांमोना जिबौजों एम्बुजोंसो जानो नांगौमोन आइडिय'लजिया। जे बर' हारिखौ दंस' खालामना बर' हारिनि मुंख्लंफोरखौ अपमान खालामग्रा GSPजों जों मालाबाबो जयेन जाया बा एलायन्स जाया होननोसो नांगौमोन। नाथाय पलिटिकेल सार्थआव अकल गावनि केरियारखौ साननानै बर' रायजो राजाखौ बाद दोननानै, NDPफोरखौ बाद दोननानै बर'नि मुंख्लंफोरखौ अपमान खालामग्रा, बर' हारिखौ फोजोबनो नागिरग्रा, BTC एकर्डखौ बंग खालामनो नागिरग्रा GSPजों हिरा सरनिया दोलोजों दिनै मानाव गेदेर प्रमद बर'आ जयेन जानानै सरकार सालायगासिनो दङ पलिटिकेल सार्थनि थाखाय। बुंनो नाङा। दिनै हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौ बुंनो थाङोबाथ'
जोंबो जेरैबायदि जोंनि प्रमद बर' सारखौ लासिं सिं होननानै बुंदो थिग तेनका जोंबो बुंनो थाङोबा हाग्रामा महिलारि सार बिथांखौबो जों लासिं सिं होनना बुंनो हायो खिन्थु जों मानसि हिसाबै जों बुङाखैमोन दिनै जोंनि प्रमद बर' सारखौ बेबायदि बुंनायनि थाखाय जों गोबारैनो मानसिफोरा गाज्रि मोनदों आरो दुखु मोनदों आरो बर' माहारिनि बर' बिमा जानानै बेफोरबायदि बुंनायखौ जों मोजां मोनाखै आरो जोंनि इयुन जेनेरेसनखौ साननो थाङोब्ला बेफोरखौ बुंनो नाङा सानै हनै बाथ्राखौ बुंनो नांगो जोंनि चिफ प्रमद बर' सारा दाल' नङा गोबां बहुत बोसोरावलागै साननानै दङबा जोंनि हारिखौ माबोरै मोजाङै लांगोन जनगोष्ठीखौ माबोरै मोजाङै लांगोन दिनै जोंनि बिटिआर सुक्ति जानायनि उनाव प्रमद बर' सारा जेरैबायदि मोजां लामाजों आगान सुरबोदों रावदोबो नांलाय खमलाय गैयै मोजां साफ्रोमबो गासैबो जनगोष्ठीजोंनो मिलायनानै सोलिबोनो हानायखौ मावदों खिन्थु जों बिपिएफनि दिनाव बेसां गुन्दुगुल सोरबाबा जिउ गारनांदो सोरबाबा मोजां फरायसाफोरखौ सोरबा फुथारदों मोजां लिडारखौ फुथार जानायखौ नुनो मोन्दोंमोन न' खामनानै न' खावजानायखौ नुनो मोन्दोंमोन गुबुन हारिनि मानसिफोरजों बा पुलिसफोरजों जिनाहारि खालामबोनायखौ नुनो मोन्दोंमोन दा दिनै जोंनि बिटिआर सुक्ति जानायनि उनाव प्रमद बर' सारा बेसां गोजोन थासारिखौ लाबोनो हादों बेखौनो जों गोजोननाय मोन्दों नोंथांमोना नुबाय रायजो राजाया गावबा गाव बिजिरनो हागोन बिनि उनावहाय दानिया मिथिनानै लानि फै जोंनि चिरां जिल्लायावहाय गोदानै मोनफैनाय MVI जाय सानजा रायजोनि बर' MVI बिथांजोआ बबेनि सोर आरो क'क्राझार जिल्लानि दानि गोदान MVI सोर नोंथांमोना निस्सय मिथिनानै बेनि सायावहाय जों प्राउड जागोन बर'फ्रा जे जोंनि बर'फ्राबो एसे फार्स्ट वुमेन MVI होननानै दायो मिथिनो मोन्दों तो गोग्गाथाव बाथ्रा आरोना ভাল লাগিছে জয়েন কৰি আমাৰ বেটছটোত আমি 7জনী ছোৱালী আছো প্ৰথম MVI অসমৰ ইয়াত বিটিআৰত কাম কৰি ভাল লাগিছে আমি যাতে আৰু ভাল কাম কৰিব পাৰো আৰু ভালকে গোটেই ট্ৰান্সপোৰ্ট ডিপাৰ্টমেণ্টটো চলাব পাৰো তাৰে আশা কৰিলো আৰু ভালকে কাম কৰি যাম আমি থ্যাংক ইউ উমেন এম্পাৱাৰ ক্ষেত্ৰত কি ক'ব যদি আপুনি এজন MVI আজি সক্ষম হ'ল উমেনৰ পৰা কি ক'ব আৰু আছে ধেৰ ACSও বহুত মেম আছে আৰু ভাল অফিচাৰ্ছ আছে আগৰ আৰু ওলাই আহিব লাগে উমেন যিমান আছে সবে পাৰিব কৰিবলৈ এনেকে ট্ৰাই কৰিব লাগে আমি পাৰিছো যেতিয়া সবে পাৰিব এটোৱে ভাবো মই আপোনাৰ ঘৰ ক'ত আসল নাম কি আৰু ক'ত জয়েনিং হৈছে বাইদেউ মোৰ নাম ৰেমজিম সৰগিয়াৰী মই তিনচুকীয়া ডিগবৈ আৰু মোৰ চিৰাঙত জয়েনিং দ্বিতীয় বিটিআৰ আহি পেলাই কেনেকুৱা লাগিলে যদি আপোনাৰ আপাৰ আসামৰ ভাল লাগিছে ইয়াৰ মানুহবোৰ বিৰাট ভাল বহুত ফ্ৰেন্ডলি মানুহবোৰ কাম কৰি ভাল লাগিছে পাব্লিকে বহুত সাপোৰ্ট কৰে ভাল লাগিছে কাম কৰি যদি দ্বিতীয় এটা ট্ৰান্সপোৰ্ট ডিপাৰ্টমেণ্ট এটা বহুত সেনসিটিভ ইস্যু তাত বহুত শিকিব লগা বুজাব লগা কিবা থাকে কি ক'ব ইয়াৰ আমি সিনিয়ৰৰ পৰা ভালেমানখিনি শিকিছো আমাক ট্ৰেইনিংও দিয়া হৈছিলে পুনেত আমি ভালেমানখিনি শিকি আহিছো আৰু যোনখিনি নোৱাৰো সেইখিনি আমি ভালকে আৰু শিকি ভালকে কামবোৰ কৰি যাম বুলি ভাবিছো যদি আপুনি চিৰাং ডিষ্ট্ৰিক্ট দায়িত্ব গ্ৰহণ কৰিছে বা দায়িত্ব ল'লে চিৰাং ডিষ্ট্ৰিক্ট বাসীসকলক কি আহ্বান জনাব যদি যিমান ট্ৰাফিক ৰুলছ আছে যিমান ট্ৰান্সপৰ্টৰ ৰুলছ আছে সব ফলো কৰিব লাগে মানুহে নহলে আমিও একশনছ লোৱা হ'ব যোনে ফলো নকৰে ভালকে গাড়ীবোৰ চলাওক যিমান যি আছে ডিব্ৰুগড়ৰ হয় মই কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টত জয়েন কৰিছো 15 দিন হৈছে মোৰ জয়েন কৰা ইয়াতে আহি মোৰ ভাল লাগিছে ধুনীয়া কোকৰাঝাৰ ধুনীয়া হয় আৰু পাব্লিক খিনিও বহুত যথেষ্ট আন্ডাৰষ্টেণ্ডিং হয় আগতে যদি কিবা প্ৰবলেম পাইছিলে মই আহ্বান জনাম যিকোনো কাৰণত হলেও আহিলে হ'ল আমাৰ ইয়াতে আৰু বেলেগ একো প্ৰবলেম নাপায় আমি একদম ফাষ্ট সাৰ্ভিস দিবলৈ সদায় ট্ৰাই কৰি আছো আৰু কোকৰাঝাৰৰ আগৰ পৰাই ট্ৰাই কৰি আছে আৰু ময়ো পুৰা ইয়াতে যাতে পাব্লিক যাতে ইয়াত সুখী হওক সিহঁতে ৰুল ফলো কৰক আৰু সিহঁতে যাতে একো হেৰাসমেন্ট নাপাওক মই তাৰে ট্ৰাই কৰি আছো